guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आं दिनैहाय सेलनावहाय थांगोन गुवाहाटी जु र'डआवहाय पस्ट सेलन होननाय मोनसे दङ बेवहायनो आं दिनैहाय थांगोन ओमफ्राय आंनि स्किना जा डाल एन्ड ड्राइ जादोंमोन नालाय बेखायनो आं एसे फोखाबनो थांनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दायो आङो मोनफैनानैहाय आङो नायबावनोसै ओरैनोथ' आं मेनिकिउर पेडिकिउर खालामनो होननासो फैखादों अब्लाबाबो मा सार्भिसेस एभेलेबल दङ बेयावहाय बे मोनसे सेलुनावहाय बेखौनो आङो नायदोंमोन आरोना क्या देख रही हो क्या करवाओगे स्पा डीप कंडीशनिंग हेयर स्पा करवाओगे और यहाँ पे क्या क्या सर्विसेज में दिखाओ हेयर ट्रीटमेंट हेयर कलर हेयर स्मूथनिंग हेयर स्ट्रेटनिंग थ्रेडिंग ऑयल स्क्रब वैक्सिंग और नेल्स एज यू कैन सी यहाँ पे ऑल प्राइजेस दिया हुआ है कट फाइल एंड रिप्लेस बहुत ही अफोर्डेबल प्राइस है यहाँ पे क्लीन अप बीड्स फेशियल ट्रीटमेंट्स एंड ऑल मेकअप पार्टी मेकअप ओनली 2499 ब्राइडल मेकअप 999 ब्राइडल पैकेज आप लोग ब्राइडल पैकेज भी ले सकते हो बॉडी पॉलिशिंग नेल एक्सटेंशन हेयर स्पा और 3+ ब्राइडल फेशियल एंड ऑल रेडी रिंग्सफोरखौबो बर'नानै लाजोब्बाय वाट्सफोरखौबो ओमफ्राय दायो बिसोरो खेबसेयावनो मेनिकिउर आरो पेडिकिउरखौबो खालामखासिगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना मिथियोना मेनिकिउर आरो पेडिकिउर खालामबा जोंहा बिराद हेल्थ बेनिफिट जायो ओमफ्रायहाय आरो आं मानि थाखाय खालामजायो होननानै बुङोब्ला स्किनाथ' स्मुथ जायोआनोसै आरो बेनि सायावहाय एकदम रिलेक्स फिल खालामो आरोना बिराद रिलेक्स फिल खालामो बेनि थाखायनो आं माने मालाबा जुदि आंना गोसोफ्रा मोजां नङाबा आं मेनिकिउर पेडिकिउर खालामजाहैयो आरोना मोजां मोनो आङो एकदम रिलेक्स फिल जायो नै नोंथांमोना दायो नुदों बिथांमोना जाखिनि प्रसेस दङ मेनिकिउरनि बेफोरखौ खालामगासिनो आरो बिथिंहाय बाफारिं खालामगासिनो आंना नेल एक्सटेनसन खालामनानै आसुगुरा जा गाज्रि जाबायमोन आरोना बेखौनो बिसोरो एसे थिक खालामगासिनो ओमफ्राय आं सानदोंमोन कि जेल पलिश खालामगोन होननानै खिन्थु आं जेल पलिश खालामजाला नर्मेल पेनखौनो खालामजानोसै आरोना साननैसो एसे रिलेक्स जाथोंसै आंनि आसुगुरा नङाबा बांद्राय एक्सटेनसन खालामबाय थाबा एसे माबा जागोन ओंखायनो आं एसे नर्मेलखौनो लाथ'नोसै आरोना दायो
जि जबाय थानो बायोना खिन्थु रिजाल्ट्सखौ मोजां मोनो उनावहाय मोजां जायोबा खिन्थु बे खालामबाय थानाय प्रसेसआवनो जा बायो बेखायनो खेबसेयावनो माने सानै स्टाफखौहाय मेनिकिउर पेडिकिउर खालामनो होबाय बेनि थाखाय मोजां मोनबाय आरो आङो ओमफ्राय गासैबो स्टाफफोराबो बिराद फ्रेन्डलि मोजां आरो माबा मोनसे जुदि प्रब्लेम दङबा हेयार स्किननि स' बिसोरो माने मोजाङै रिकमेन्ड खालामना होयो जे बे सार्भिसेसखौ लाबा नोंनि हेयारा मोजां जागोन बा नोंनि स्किना मोजां जागोन बेबायदि आरो हेयार ट्रिटमेन्टआवबोथ' मोनसे मोननैल' थायाना भेराइटिस दङ बेनि थाखायनो बिसोरो माने खोन्थानानै होयो बबे मोनसे माबाया मोजां जागोन बुंजासोबाय आं दहायनो होनदोंमोन ना आङो प्लेन नेल पलिशखौ इउज खालामगोन होननानै वाइट कालारनिखौ इउज खालामबाय ओमफ्राय नै मेनिकिउरबो खालामखांबाय पेडिकिउर खालामखांबाय बिराद स्मुथ जाबाय आंना स्किना बिराद मोजां जाबाय नोंथांमोनाबो भिजिट खालामनो हागोन जु रड गुवाहाटीयावहाय पस्ट सेलन दङ एड्रेस एन्ड अल बेफोरखौ आं डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन दे सासेयाबो नै हेयार स्पा खालामजादों ओमफ्रायहाय बेखौबो दा नेनांसिगोन आंनाथ' कमप्लिट जाबाय बेना कमप्लिट जाथ'वाखै दायो नोंथांमोना नुनो मोनगोन बेनि हेयार स्पानि रिजाल्टआबो माबोरैहाय जायो बेनाथ' भार्जिन हेयार नङा नालाय बिराद कालार फुनबाय थायो आंथ' कालार फुननांगौबा आंनि खानाया दाइसेबो थानाय नङा खोमा ओरैबायदि गाज्रिखा खानाया खिन्थु सोरनाबा सोरनाबा बिराद स्ट्रं जायो आरो मोजां हेल्दि आंनाथ' बिराद गाज्रि दायो जोब्बाय थांनोसै जोङो नै पस्ट सेलनावहाय फैदों होननानै दहायनो खोन्थाखादों आङो बे जाहैबाय नै जु रड सुन्दरपुरावहाय आरो बाटा श'रुमनि गोजौआवहाय दङ बियो खाथियाव मेरा गाड़ी पार्क किया हुआ है वहाँ पे ये है और हम लोग जा रहे हैं अभी थाखायनो एसे उसुबिदा आरो खिन्थु बाखि मोजां गोजा जेबो प्रब्लेम गैया ओह माय गुडनेस सो गाइस अभी मैनिक्योर पेडिक्योर करवा के ना इतना रिलैक्स फील कर रही हूँ मैं क्या ही बताऊँ आप लोग को क्या खाएंगे हम लोग अभी चिकन सलाद और कॉफी और पनीर का डिश बहुत ही ज़्यादा मुझे पसंद है यहाँ पे वही खाने वाले हैं हम लोग और देखते हैं क्या खाते हैं वैसे भी मैं बहुत ही ज़्यादा मोटी हो गई हूँ गाइस इतना भी नहीं खाना है मुझे फिर भी आं गेजेर गेजेर हिन्दी रायलायनायखौ गाज्रि मोननाङा आं बेखौ आंनि हिन्दी चेनेलाव होगोन होननासो आं हिन्दीयावहाय ब्लगखौ बानायदोंमोन आरो दा ओमफ्राय आंना माइन्डआ चेन्ज जाबाय बेखायनो आङो नैबे बर'नि चेनेलावनो होबाय आरोना ओमफ्राय दायो नै स्टार्टारावहाय बिसोरो पानिपुरि होफैदोंमोन ओमफ्राय बेनि उनावहाय जों मा मा अर्डार खालामदो नै नायदो टेस्टिमोन बिराद मोजां स्टुडेन्ट ग्रेडआवहाय जादोंमोन जोङो मोजाङानो